खुलुमबाय। आंनि मुङा निताराम नार्जारि। बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै जों इसोरनि बोसोनखौ जों सोलोंलायदिनि। दिनैबो जोङो इसोरनि बोसोनखौ जों सानफ्रामबो जोङो सोलोंनि। खृष्टनायाव अनजालु आरो अनजालि लोगोफोर, आङो बाइबेलखौ फरायनायनि सिगां मोनसे रिकुवेस्ट, अन्नानै नोंथाङा भिडिअखौ नायगासिनो दङब्ला एबा बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानैहाय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो। मानोना नोंथाङाबो बे चेनेलनि दुवारै इसोरनि बासायजानायखौ, इसोरजों अनखांजानायखौ, इसोरजों रैखा खालामजानायखौ बे चेनेलनि दुवारै नोंथाङा आफा इसोरनि सिंहासनाव मोनहैनो हागोन। बेनिखायनो अन्नानै नोंथाङा आफा इसोरनि मोखांखौ नायनानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै गालांदो। अब्ला फै आङो बाइबेलखौ फरायनोसै। आं फरायनानैल' होगोन, अन्नानै नोंथांमोनानो बिजिरदो। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय उपदेशगिरिनि 8 बालाब 6 सिरिनिफ्राय लानानै 14 सिरिसिम। उपदेशगिरि 8 बालाब 6 सिरिनिफ्राय लानानै 14 सिरिसिम। मोनबायबा जिसु खृष्टनि मुङै आं फरायनो। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, इसोरनि महिमाखौ मानसिया सानस'नो हाया। मोनफ्रोमबो खामानिखौ मावनायनि सम आरो लामा दङ, अब्लाबो मानसिहा गेदेर सैनांनायफोर थायो। उनाव मा जागोन बेखौ जोंनि सासेयाबो मिथिया, आरो बिखौ जोंनो रायथिनो हानाय सोर दं? रावबो गावखौ थैनायनिफ्राय बासायनो एबा गावनि थैनायनि दिनखौ फोलावनो हाया। बे रोन थिलिनिफ्राय रावबो खारग'नो हाया। जोङो सोलायनानैबो गनायनि लामाखौ दिहुननो हाया। संसाराव जानाय बेफोर बिसयखौ आङो नोजोर होनानै नुबाय। संसाराव जायनो इख्तियार मोनो बिनो गुबुनफोरखौ सैहोयो। औ, दुस्थु मानसिफोरखौबो फबजानाय नुबाय, आरो जे नोगोराव बिसोरो दुस्थु हाबाफोर मावदोंमोन बे नोगोरावनो फबनानै गोथैसालिनिफ्राय फैफिननाय समाव बिसोरनि सायाव मानसिफोरनि बाख्नायनायखौबो खोनानो मोनो। बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। मानसिफ्रा इनाय खामानिखौ मानो मावो? मानोना इनाय मावनायनि बिथाइखौ थाबनो मोनजाया। सासे पापि मानसिया सानथ्र'हायै इनाय खामानिफोर मावनो हागौ, अब्लाबो बिसोरो थांनानै थायो। नाथाय आङो मिथिगौ, जायहा इसोरखौ गियो बिसोरनि सायाव गाहामा सफैथारो। बिसोरनि प्राणआ सायखं बायदि आरो गोबावबो थांनानै थानाय नङा। संसाराव बेबायदिनो नंखाय बाखायनो जागासिनो दङ। संसाराव मा जादों नायदो। दुस्थ'फोरनि मावनायाव खायसे धोरोमिया मानसिफ्राबो सैनांदों, आरो धोरोमियाफोरनि थाखायनो दुस्थ'फ्राबो मोजां बिथाइ मोनदों। आङो बुङो, बेफोर गासैबो नंखाय बाखायल'। जिसुआ बाख्नायजाथोंसै। गोजोन्थों।